गिबियावनो बर'खौरां गासै नागिरनो नोंथांमोनखौ गिबियावनो खुलुमग्रोनाय जाबाय। नैजिनं सालबारि समस्तिनि सिङाव थानाय मोनसे दिनै मैयानिफ्राय पदयात्रा हाबाफारि लादों। बे हाबाफारिया दिनै नैथि सानाव आगान होबाय। बे हाबाफारिनि गेजेरजों नैजिनं सालबारि समस्तिनि इउपिपिएल राजखान्थि हान्जानि बिजाथि बिथां बिनोद मोसाहारिया जोंनि बर'खौरांनि गेजेरजों मा फोरमायो? आच्चा नोंथांमोना दिनै पदयात्रानि गेजेरजों मा फोरमायगोन? जोङो दिनैनि बे माने हुबु पदयात्रानि गेजेरजों बेखौनो फोरमायनो नागिरदों। फै जों बयबो 17 बोसोर बिपिएफ हानजानि सरकार बिटिसिआव जाख्ल'नाय सरकारा जाहाथे जाख्ल'नाय सरकारखौ सोलायनानै जोङो जाहाथे मोजां मोनसे जाख्ल'नाय गैयै सरकार अर्थात इउपिपिएलनि सरकार फैनायाव जाहाथे रायजो राजाया मदद खालामो बेनि थाखाय जोङो नैबे गोजोन हानजा सुरनायखौ जोङो दिनै नैथि साननि थाखाय खालामदों। बिथांमोनाव सोंगोन आङो मैयानिफ्राय दिनैसिम बेसेबांसो किल'मिटार थाबायखो होननानै फोरमायगोन? मैयाथ' जोंनिया 35 किल'मिटारनि बांसिन जादों आरो दिनैहाय जोङो दिनैबो बे एखे किल'मिटारखौनो जों थाबायगोन होननानै जोङो माने सावरायदों आरो जोंनि जि रडमेप बे रडमेप हिसाबै जोंनिया दिनैबो 35-40 किल'मिटारसो जागोन। बे हाबाफारियाव बेसेबां नुजाथिदों आरो बे हाबाफारिया बेसेबां सिनामालागै जोबहैगोन बेखौ आङो बर'खौरांनि गेजेरजों बिथांनिफ्राय मिथिना लानि। जोंनि दिनैनि जि बाहागो लागिरि जोंनि दैदेनगिरिफोर बे दैदेनगिरिफ्रा प्राय 3,000सो जादों। दिनैबो मैयाबो बेबायदिनो जादोंमोन 3,000सो आरो जोङो मैयानिफ्राय 5 नभेम्बरसिम बे पदयात्राखौ जों खालामगोन आरो 5 नभेम्बर खालि जोंनि पदयात्राया जोबहैगोन। गोबाव सम बिसायख'थिया फावसायनानै थांबाय कभिड-19नि थाखाय, नाथाय बे फावसायनायाव नोंथाङा मा फोरमायगोन? कभिड-19आ मुलुगनिनो मोनसे गाज्रि मोनसे बिजानु आरो बे महामारि रुप लानानै मुलुगनि माखासे मानसिफोरखौ माने जिउ खहा खालामबाय, माखासे मानसिया थैबाय। बेनि थाखायनो दिनैहाय नैबे इलेक्सना बिटिसिनि इलेक्सना नंगौ 4 खालाराव जानो गोनांमोन एप्रिल दाननि, नाथायबा दिनै फावसाय आसामनि केबिनेटआ डिसेम्बर दाननि 15 खालारनि सिगां फोजोबनायनि खोथा बुंदों जे जोङो बरायगोन आरो जों बुंगोन इउपिपिएल हानजा हिसाबै जे जाहाथे निर्बासनखौ बिटिसिनि जि इलेक्सन बे इलेक्सनखौ जाहाथे थाबनो खालामो, जिमान हायो थाबनो। आरो नैबे समाव आरो जोङो आसामनि इलेक्सन कमिसनखौ जों खावलायबोबाय थादों जे जुदि कर'ना भाइरासनि माने थासारिया खमायबायब्ला नैबे समाव कन्जेनियेल मोनसे पिरियड सम जाबायब्लाथाय इलेक्सनखौ जिमान हायो थाब खालामनायखौ जोङो हास्थायो। बे समाव सोंगोन आङो इउपिपिएलनि दैदेनगिरि बिथां दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों मा फोरमायगोन? दिनैनि हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो मैयाबो समनियाव आंबो बाहागो दंफायोमोन आरो जोंनि सुबुं सानखो जिथुबा सुबुं थुबुर जानाय बे सुबुं थुबुर जानाय अनजिमाफोरखौ नुनानै जोङो गोसोआव रंजानाय फैदो। जोंनि इउपिपिएल दोलोनि जिथुबा जोंनि लक्ष्य आरो उद्देश्य बे लक्ष्य आरो उद्देश्यआ जोंनि मोगथां महर मोनगोन होननानै जों साननानै लादों। बे समाव আজিৰ বিষয়ে কি ক'ব? আজি পদযাত্ৰা করলো আজি পদযাত্রা আমার হয়ে আছে আর আজি দ্বিতীয় দিনা হালবাৰী সমষ্টিত আমার দ্বিতীয় দিনা। আজিৰ পদযাত্রায় আমি এটাই বুঝাব খুঁজিছো যে রাইজ স্বতঃস্ফূর্তভাবে উলাই আহিছে যে বিগত 17 বছর যেটো দুর্নীতি আর ভ্রষ্টাচারী শাসন চলিছিল এই শাসনের পৰা মুক্ত হব বিচাৰিছে, পরিবর্তন বিচাৰে। ৰাইজে নিজা ভৰিয়াকৈ উলাই আহিছে, বিভিন্ন জনগোষ্ঠীৰ বিভিন্ন জনগণে উলাই আহিছে পরিবর্তন বিচাৰি। বিনোদ মোছাহাৰী কিমান আশাবাদী ক'ব? না 100% আশাবাদী, বিপুল ভোটত জয়ী হব। এইবাৰ পদযাত্রায় আপনি ক্যামেরা ঘুরে দিয়ক, সেইফালে চাওক হাজার হাজার মানুহ ইতিমধ্যে আমার আজিৰ পদযাত্রাতে আছে। গতিকে ইয়াকে প্রমাণ করে যে এইবাৰ বিনোদ মোছাহাৰী হালবাৰী সমষ্টিত বিপুল ভোটত জয়ী হৈ আমার বিটিআর সুশাসনের যেটো সরকার হব প্রমোদ বড়োর নেতৃত্বত তাত অংশগ্রহণ করব। जोङो दिनै मिथिनानै मोनबाय पदयात्राया मैयानिफ्राय जागायना दिनै नैथि सानाव आगान होदों। इउपिपिएलनि बिजाथि बिथां बिनोद मोसाहारी बिथांनावबो मिथिना मोनबाय आरो इउपिपिएलनि गोबां दैदेनगिरि बिथांमोनाव मिथिनानै मोनबाय। बे पदयात्रानि गेजेरजों मोनसे गोजोन आरो खौसेथिनि गेजेरजों बिथांमोना गिदिंदों होननानै फोरमायदों आरो 29 सालबारि समष्टिनि बिजाथि बिनोद मोसाहारी बिथाङा गावनि देरहासारनाया रोखा होननानै बिथांमोना जोंनि बर' खौरांनि गेजेरजों फोरमायदों। बे समाव आङो बर' खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ बे लामा हान्जा सुरनाय हाबाफारिखौ दिन्थिनो थाखाय खावलायनाय जाबाय। केमेरा पार्सन बिथां ज्योतिष कार्तिकखौ।